एसे लोगोफोर नै सालायगासिनो दं सुइजारलेण्डसो सुइजारलेण्ड माने 6 लाइन बरिया एकदम मैला मोनसे गैखाया लोगोफोर मैला मोनसे गैखाया ओरैबायदि होदों 6 लाइन नायो हाय लोगोफोर नै जों खाना पार्किं सफैबाय खाना पार्किंआव सफैबाय नै ओरैहाय खाना पार्किं नै बियो 3 नम्बर खाना पार्किं एकस' थाखानो अट'आ संगम घाटसिम थांनाया घाटसिमथ' थाङा 1-1.5 किल'मिटार मामा सिगांनो नामायगोन आरोखि बेसेबां होनदों नारद बेसेबां होनदों 400 साब्रैनि 400 100 रुपया करके थांसै दा थांसै दा बेखार लेट जायो थ' अट'आ नैबेना जोंना अट' गाखोबाय दा जों नै थांगासिनो दं मामायाव संगम घाटआव दुगैनो थांगासिनो दं ओमफ्राय नोंसोर राइट साइडजों इउटार्न लां गारिया जोंना गोजानदोंलै भैया कितना दूर है यहाँ से 10 किलोमीटर कितना 10 किलोमीटर 10 किलोमीटर नो जोंनि माबानिफ्राय पार्किंनिफ्राय नै थाबायजेनबाय जों दा गिरा नै बिनिफ्रायनो जालांबाय फोरा थाबायगासिनो दं संगम घाटआव थांगासिनो दं गोबर 2 किलोमीटर थाबायबाबो 2 किलोमीटर संगम घाटआ नै 2 किलोमीटर दंबावो 2 किलोमीटर महाकुम्भ मेलायाव एन्ट्रि जानोसै नै एन्ट्रि जानोसै महाकुम्भ मेलायाव एन्ट्रि जानोसै जों हमजों थ' सजा थ'दो अ बे ब्रिजखौनो ना मबाइलाव नुयोमोन जों थौरि सजा थ' मा होनो बोरै ओंखारनायसै होनदां दाना जों थांबावनांगौब्रा थांना सोंबावनांसिगोनलै थांनानै थांगोन मालाय दुगैग्राफ्रालाय ना बेयावनो दुगैजोब्बाय ना हनै साहाजों बायदिसो मोनदों आं बोरैहाय बस 5000 बिगानि बारासो जागोनदां
Iriano. Rockbar. Narendra masala lain ini. Bersih, action. मुद्दा नहीं भाई आलू शरणार्थियों की अत्यधिक भीड़ का दबाव बढ़ रहा है अतः शीघ्र स्नान कर घाट को खाली करें Finish now. Finish now. Oh, ये वो सुनी भी है स्नान करें धन्यवाद Ayo sendiri. श्रद्धालुओं का दबाव लगातार बढ़ रहा है अतः श्रद्धालुओं से अनुरोध है कि शीघ्र स्नान करें और घाटों को खाली कर दें ताकि दूसरे श्रद्धालु भी जोंनो बारलांगोन जों बे घाटजोंनो आसा दे हेलौ बेजों थांनानै ओमफ्राय जोंथ' बट गाखोनो डाइरेक्ट इच्छा कर रहे हैं संदीप चौधरी तुम्हारी दरभंगा के रहने वाले संदीप चौधरी तुम्हारी दरभंगा के रहने वाले आप खुले पट्टी टूर में आ जाए यहाँ राधा देवी आपकी प्रतीक्षा कर रही है जाबायलै जों नाम हादारबाय आथिं साजोबबाय माथो एकदम थाबायगासिनो दं नै आथिं साजोबबाय गासिबो